नै जाबाय आंगुर आंगुरबो नै जागोन नै जाबाय दिंखिया आसल बुस्थुआ इसे एकदम सुतायनांगोन दिनै सुतायनांगोन अमा बेदरदो दाउ बेदरदो आरो नै जाबाय थास' हाहा लुगैनाङा दे रायजोफोर जुदि बाराद्राय थानो हायाबा नोंसोरबो निजा निजा आइटेमखौ बानायना लानानै जादो जों जाग्रोनोसै आरो न' बाय बाय दिनै बैसागो बेयाव जोङो मोनसे ओरैबायदि आइटेम खालामनो नागिरदों बे आइटेमाव मथा मथि 20-30तासो मैगं थागोन नै जाबाय सिलिखा होगोन जोङो आसरितसो ना सोरबा सोरबा आसरित जाबाय जोंनिया सिलिखा थाबाय आच्छा नै जाबाय फान्थाव नै जाबाय आमलाखौ इबो थागोन नै जाबाय सेमफ्रें नै जाबाय आपेल नै जाबाय बिट नै बिट नै जाबाय हिन्दी इनिफ्राय नै जाबाय बिन नै बिन दे बिन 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 नै जाबाय आलु बेसां आइटेम जायो नोंथांमोना सानबानो जाबाय थालिर फिथाइ नै जाबाय बिलाहि बिलाहि नै आरो नै माबा पानिलाव इखौबो होगोन नै जाबाय इ मामोनथाय डाटा इ डाटा इनिफ्राय नै थालिर आसोल बाबा एकदम बैसागोनि आसोल बुस्थुआ नैसो बिनो आथिया थालिरनि बिफां फस्ला आरो इयाव दंबोयो नै जाबाय गाजर नै जाबाय फाथो नै जाबाय नरसिंह बिलाइ इनिफ्राय इथिं दोङो जोंनिया फुंखा बोरै फुंखाया नै फुंखा नै जाबाय फुंखा बा बहु आइटेमलै बैसां जागोन नै जाबाय फाथो बिलाइ नै जाबाय मैस्था बिलाइ नै जाबाय अमा बेदर अमा बेदरजों संगोन एकदम बर'नि मेन खाद्यथ' बर'नि मेन खाद्य आरो नै बिन आरो मा दंबोयो बिन होबाय इनिफ्राय थाइजौ फिथाइ नै थाइजौ फिथाइ इनिफ्राय दोङो पाद्रिलेवा नै जाबाय पाद्रिलेवा खिफि बिलाइ ना मा होनोथाय बर'यै जोंनिया हारसायै पाद्रिलेवा बुङो आरो मा दंबोयो इनिफ्राय नै केपसिकाम बिनि उनाव नै हाइजें नै जाबाय रसुन नै जाबाय अमुथ्रु बापरे बाप खैथा आइटेम जाखा आं निजेनो सानख' हायाखै आरो बहुत आइटेम नै जाबाय तिता काक्रेला इखौबो होनाय जागोन बहुत आइटेम खालामनानै दिनै अमा बेदरजों संगोन मोनसे इनिफ्राय दाउ बेदरजों संगोन मोनसे बबे मोनसेखौ जायो जा अमाजों गासैखौबो मिक्स खालामना संगोन मोनसे इनिफ्राय दाउजों मोनसे मोननै आइटेम बेसेबां जानो दिनै एकदम जों बर'फोरनि मेन जानाय लोंनायनि सानथ' बाय